Nirani sister kalamnaijwng Isra soy kalamnaijwng आंहा जि थांखि दंमोन बे थांखिया बेनो बे मण्डलिखौ आं मिशनारि मण्डलि बानायगोन बे आंनि मोनसे गेदेर थांखिमोन प्रभुनियाव बेखौ गथायदोंमोन प्रभुनियाव बेखौ सोंबाय थादोंमोन जे मिशनारि मण्डलि बानायनो मा राहाफोर दं बे राहाफोरखौ लानानै रांनि राहाफोर बेयो माबोरै फैगोन बेफोरखौ लानानैनो इसोरनाव सोंबाय थादोंमोन आरो इसोरा राहा लामाखौ लाबोदों दा 1 नं बालापारा मण्डलिया बयनिख्रुइ जौसिनाव हाइलाइट जादों जाहैबाय बिबिसिनि गेजेराव प्रथम थेंक्सगिभिं इसोरखौ हामबाय होनाय सान पालन खालामदोंमोन 1100 जादोंमोन माने 84 मायथाइयाव 85 मायथाइयाव गेदेर खालामबाय गेदेर खालामनायनि उनाव बे समावहाय 70,000नि एसे बारा जादों आरो मिशननि दैदेनगिरिफोरखौ लेंहरदों मिशननि दैदेनगिरिफ्रा सोमोनांदों बे माबोरै जाखो सेक्रेटारिया गाबदों आयंसुलेनमोन बे इनायनो गाबदों जोंसो खालामनांगौमोन बे उन्दै मण्डलिया बेखौ माबोरै खालामखो बबेनिफ्राय रोंखो सोमोनांदों आरो बे गाबदों आरो सोमोनांथावै इसोरा बे समाव खामानिखौ मावदों आं खोथाबाय थायो दा सासे जोंहा लोगो दंमोन थैनानै थांबाय एसौ बेहा इसोरनि बोर दंमोन मगन मोख्रेबगासिनो इसोरनि बोरखौ नुनाय इसोरखौ नुनाय बेबादि बोर दंमोन आरो बियो जेब्ला दान होदों दान होनाय समाव जेब्ला आरज खालामदों आरज खालामनाय सोर खालामखो गोसोआव गैया मिशननि सासे खालामदों जेब्ला आरज खालामदों अखुन्दै खुलांदों गुफुर अखुन्दै खुलांबाय बेयो बेखौ नुबाय आरो अख्राङाव जोमैयाव आखाइ नुहुरबाय आरो बेयो बेबादि खालामबाय जोंनि दान होनायनि फारसे बेखौ नुना खोथाबाय गुमै आं बेबादि नुबाय नोंथ' बिदि खोथायोमोन गोदोनि दिनाव इजराइलफ्रा जेब्ला बुलि होयो इसोरा जेब्ला नाजावो उखुन्दैया सिदा थाङो होननानै बुंदोंमोन औ गुमै जोंनि बे दान होनायनिफ्राय एखेबारे उखुन्दैया थांदों आरो गोजौआव आङो आखाइ नुदों अब्ला आं बुंदों आगै इसोरा जोंनि बे प्रग्रामखौ सन्तुष्ट मोनबाय इसोरा दिनै जोंखौ आशीर्बाद होबाय अनजायग्राफोर बे दिननिफ्राय 1 नम्बर बालापारा मण्डलिनि मोनफ्रोमबो नखराव इसोरा बोर होदों हालेलुया बेयो गुबै इसोरा बे समनिफ्रायनो नोंथांमोनखौ बोर होदों आरो बे बोरा जोबनानै थांनाय नङा इसोरा धार्मिक बे धार्मिक इसोरा जिखौ बोर होबाय बे धार्मिक इसोरा जिखौ बेयो जवान होबाय बे जवाननिफ्राय मालाबाबो नागारा दा बेनिखायनो बे बिसयनिफ्राय इसोरा बे मण्डलिखौ बयबो मिथिसार होदों आरो इसोरा बोसोन मानिनानै मावनायखाय गोबां बोरखौ इसोरा लाबोदों दा बुंनो थाङोब्ला जोंनि बै समावहाय मोनसे नखराल' बोसोरसे ओंखाम जायोमोन फंबाय हेमल बिसिनि नखरल' आरो माब्ले जानायमोन जोंथ' गोबां रसा नांग्रामोन आन्था इसोरा मा खालामखो जिगाब उखुमाव थानायमोन प्लास्टिकआव थानायमोन बेराफ्रा सिनजाजों लुजानायमोन बेयावनो खुनुरुखुम थादोंमोन आन्था इसोरा मा सोमोनांथाव खालामखो सासेबो साख्रि गैयामोन नङाना रावबो साख्रि गैयामोन खिन्थु इसोरा बे खामानिखौ मावनाय लोगो लोगो एखेयावनो दाखाल खोथाबाय एखे बारावनो 7 जन दिनै साख्रि मोनबाय आरो मोनबाय थादों बेबादि गोबां बोर नोंसोरनो लाबोदों बेखायनो बेखौ आं दिनै नोंथांमोनखौ थुलुंगा होनो बे खोथाखौ आं गोसोखांनानै दा नोंथांमोननो खोथादों मा बोरा माब्ला होजेना बोरा बेखौ आं नोंसोरनो खोथादों दा पौलाबो जेब्लायबो खावलायबाय थायोमोन आंनि थाखाय आरज खालाम नोंसोरनि आरजजों आं जाहाथे बोलो गोहोयै इसोरनि बाथ्राखौ बुंनो हायो पौल बयनिख्रुइ देरसिन मिशनारि पौल बेयो बे पौला दिनै फोथायारिफोरनिफ्राय आरजखौ लाबाय थायोमोन आरजनि हेफाजाब लाबाय थायोमोन दा बेनिखायनो आं बे साधारन मानसिनि थाखायबो
अन्नानै आरजआव जेब्लायबो गोसोखांबाय थायो आं खावलायनो थाबाय दा जोबनायाव आंनि रंजानाय गोजोननाय नोंथांमोन बयनोबो जासिबाय इसोरा गोजोननाय नोंथांमोननि मण्डलिखौ लाखिबाय थाथोंसै एसियानि 46 अध्यायनि 12 पद 13 पद जों बेखौ फरायगोन आखायाव थानाय बाइबेलखौ अन्नानै बयबो बेखेवनानै लादो फरायनाय समावहाय गाहामैनो नायलांफादो बुंबाय थादों आङो बर'ब्लाबो आसामिस रावाव आं फरायबाय थादों फरायनि नै बेयाव ओरैबादि बुंनाय दं हे धार्मिक कथारफोरा दूरे थका एक गुया बिलाग मुली खान पथ्या মই নিজৰ ধাৰ্মিকতা উচৰলৈ আনিছোঁ এয়ে দূৰত নাথাকিব আৰু মোৰ পৰিত্ৰাণ পলম নহ'ব এনেকি মই মোৰ হুবাজৰূপ ইজৰাইল নিমিত্তে ঈশ্বৰত পৰিত্ৰাণ স্থাপন কৰিম আছামিজতে বড়োহাই নৈবেবাদে হে धार्मिकतारफोरा दूरे थकाबिलाक माने धोरोमियानिफ्राय गोजानाव थानायफोर एक गैयाबिलाक माने गोसो गोराफोर आंनि फारसे खोमा फाथिदो आं आंनि धोरोमियाखौ खाथियाव लाबोबाय बे गोजानाव थानाय नङा आरो आंनि बासायजानाया दिरि जानाय नङा एनेखि आं समायनायखौ इजराइलफोरनि थाखाय सोरगोआव बासायजानायखौ थामथिम खालामबाय इसोरा गावनि राव फरायनाय खोनासंनाय जों बयनिबो फारसे बे रावजों इसोरा गावनि बोर लाबोथोंसै दा सिगाङावहाय जों रायलायबाय प्रथमाव नोङो आंखौ सिगांनि सेथि अननायखौ नागारबाय बे बाथ्राखौ जों रायलायदोंमोन दिनै रायलायनो लुबैदों ना गाबोन जों रायलायनो लुबैदों दा इसोरजों धोरोमिया जिउ खांनायाव गोग्लैदों नामा इसोरजों धोरोमिया जिउ खांनायाव गोग्लैदों नामा जों बे बाथ्राखौ रायलायगोन दिनै आरो दिनै इसोरा जोंखौ बेबादि दिनै रायलायनो सानदों बेखौ जों रायलायगोन अनजायग्राफोर इसोरा दिनै गावजों लोगोसे धोरोमिया जिउ खांनो हांख्रायनो रायलायगोन जों धोरोमिया जीवन जापन खालामब्ला मा लाब दं बेफोरखौ जों रायलायगोन दिनैहाय जों रायलायगोन जों जेब्ला आफा इसोरनि धोरोम माने धोरोमिया जिउ खांनो हांख्रायनायाव जों जेब्ला धोरोमिया जिउ खांगोन इसोर बियो इसोरब्लाबो आंजों नोंजों लोगो जायो एखे गुबै बियो नों जेब्ला इसोरनि लुबैनाय बादि धोरोमिया जिउ खांगोन इसोरा आंजों नोंजों बे लोगो बादि लोगो जागोन आन्था बाइबेला दिनै खोथादों बेयाव ओरैबादि खोथादों रमियानि 3:10 पनाव ओरैबादि खोथाबाय जों माबोरै धोरोमिया जानो हानो बेखायनो बाइबेला खोथाबाय ना इसोर माने धोरोमिया रावबो गैया इसोर नागिरग्रा रावबो गैया गियानि रावबो गैया इसोर खुलुमग्रा रावबो गैया धोरोमिया रावबो गैयाब्ला आरो इसोर गिग्रा रावबो गैयाब्ला गियानि मानसि रावबो गैयाब्ला इसोर खुलुमग्रा रावबो गैयाब्ला अब्लालाय सोर धोरोमिया जानो हागौ सोर धोरोमिया जानो हागौ बाइबेलाथ' खोथाबाय धोरोमिया रावबो गैया गासिबो पापनि अधीन इसोर गिग्रा रावबो गैया गियानि रावबो गैया खुलुमग्रा इसोर खुलुमग्रा रावबो गैया अब्लालाय सोर दिनै धोरोमिया जानो हागौ आन्थाय बाइबेला जोंनो मोनसे लामा दिन्थिदों धोरोमिया जानो हानायनि मोनसे लामा इसोरा दिनै दिन्थिदों मा जोंनि जे हास्तबद फरायनाय बे बुंदों धोरोमियानिफ्राय गोजानाव थानायफोर गोसो गोराफोर आंनि फारसे खोमा फाथि आं आंनि धोरोमियाखौ खाथियाव लाबोबाय बे गोजानाव थानाय नङा एनेखि आंनि बासायनाया दिरि जानाय नङा होनदों दिरि जानाय नङा आरो बे इजराइलफोरनि समायनायनि थाखाय सोरगोआव बे बासाय जानायखौ आं थामथिम खालामबाय दा बेयो जाबाय मा जोंनि एक नम्बरा जाबाय उपाय होनाया मा लामाया मा अनजायग्राफोर इसोरा दिनै जोंनि पापखौ निमाहा होनानै जोंनि अपराधखौ बे निमाहा होनानै
बेयो मा खालामो जोंखौ गावजों लोगोसे धोर्मिया जानो थाखाय बे लामाखौ लाबोयो एक नम्बरा जाबाय बुंबावदों जायहा गोसो सोलायो गोसो सोलायनानै निमाहा बियो बेनि अपराधखौ बेनि पापखौ बेयो खेमा खालामनानै बेयो बेखौ गोथार खालामनानै बियो गावजों लोगोसे धोर्मिया खालाम बुलि होजानो थाखाय गोनां जाबाय आरो बे बुलि होजाबाय दा बेनिखायनो दिनै इसोरा गावनि बुलि जानाय बेजोंहाय जोंनो धोर्मिया जानो थाखाय मोनसे लामा दिनै बख'नानै होबाय बे लामा दहाय बुंनाय बादि जायफ्रा गोसो सोलायगोन प्रभुनियाव पाप स्वीकार खालामगोन गोरलैयैनो जोंनि खुगाजोंहाय बेनाव स्वीकार खालामनानै गोसो बायग्लिनो जों बेनाव स्वीकार खालामनानै इसोरा दिनै अनखौ बुङो आं नोंनि पापखौ खेमा खालामबाय मासुरि साननो हादोंना हायाखै नोंथांमोनहा साननो हादोंना हायाखै इसोरा दिनै जोंनि पापखौ क्षमा खालामनो खामानि मावनाया सर्स नङा गोदो इसोरा जोङो मा खालामखो बिनि खाथियाव फैनानै गोसो गेब्लेनानै प्रभु आं बेबायदि पाप मावबाय नों हरनानै क्षमा खालाम गोरलैयैनो जों दिनै पापनि खेमाखौ मोनो मा एसे गिदिर सहसै इसोरा जोंनो लामा बेखेवखो दिनै इसोरा बे लामाखौ बेखेवबाय बेनिखायनो बाइबेला दिनै बुंदों प्रथम जहननि 1:9-10 नोंनि गासै अपराधफोरखौ बेयो खेमा खालामो बिस्वासि धार्मिक बे नोंनि पापफोरखौ खेमा खालामो गाहायाव बुंदों जायहा पाप गैया होननानै बे गावखौनो बिसोलिया बुङो गावखौनो थगायो दा इसोरा जोंनि गासै पाप अपराधखौ निमाहा खालामो बियो आरो बियो निमाहा खालामनानै गावनि फिसा असे खामानि लायो जन 1:12 जन 1:12 नाब्ला नुगोन ना जायफ्रा बेखौ फोथायबाय नाजावबाय बेखौ इसोरा गावनि फिसाला जानो थाखाय एक्टर होबाय एक्टर माने इंराजियाव बुंबाय गेदेर क्षमताखौ होबाय मा क्षमता मानि थाखाय क्षमता होखो क्षमता होननानै बुङोब्ला मोनसे ना बेबादि बोलो बेबादि अधिकार गोबां दं क्षमतायावहाय अधिकार खालामनो हानाय इसोरजों थाफानो हानाय इसोरजोंहाय दिनै मावफानो हानाय बेबादि गोबां क्षमता होबाय बे क्षमताजों अकल दिनै बासायजानाय एबा फिसा जानो हानाय बे क्षमताखौल' होआखै मा क्षमता होखो मा क्षमता होखो गासै पृथिबीयाव नांगौ मानिखौ जिसु ख्रिस्टजों लोगोसे होफायो धन सम्पति होफायो थाखा फैसा होफायो गथ' गथाय होफायो इसोरा दिनै गावनि फिसा जानायजों लोगोसे इसोरा बे मानसिनो गोबां बोरखौ लाबोफायो इसोरा बेबादि खामानिखौ मावबाय मासुरिनि इसोरजों इसोर बियो बेनिखायनो बे इसोरा दिनै गावजों लोगोसेनो धोर्मिया जानो हांख्रायदों आरोबाव बुंबावदों आइजानि 43:25 दहायबो बेखौ एसे बुंबाय बेयाव बुंदों नोंनि गासै अपराधखौ आं खेमा खालामनानै आं नोंखौ गावनि खामानि लाबाय बेयाव ओरैबादि सिगां माने आं नोंखौ गावनि खामानि लानो थाखाय नोंनि गासै अधर्मियाखौ आं नागारो आं नोंखौ गावनि खामानि लायो दिनै इसोरा जोंखौ गावनि खामानि लाबाय नोंथांमोनखौ गावनि खामानि लाबाय बेनिखायनो रमियानि 3:26-25 बुंनाय बादि जायफ्रा इसोरखौ फोथायबाय नाजावबाय बे गावनि गेदेर दयाजों जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि गेजेरजों साफ्रोमखौबो बे धोर्मिया खालामो इसोरा दिनै जोंखौ गावसो धोर्मिया खालामो जों हारसिङै बोलो फोरानानै जों धोर्मिया जानो हाया इसोरासो जोंखौ धोर्मिया खालामो आरोबाव मोनसे खोथा रमियानि 4:25 खोथा बेबादि बेयाव ओरैबादि बुङो जिसु ख्रिस्टआ जोंनि पापनि थाखाय कालबारि क्रुसाव थैबाय गावनि गोथार थै होबाय खिन्थु बेयो थांखांफिनबाय मा खालामनो जोंनि पापनि थाखाय बे कालबारि क्रुसाव थैबाय आरो बे फबजाबाय आरो थांखांफिनबाय जोंखौ धोर्मिया खालामनो धोर्मिया खालामनो थाखाय जिसु ख्रिस्टआ दिनै थैनायनिफ्राय
थांखांफिनबाय लोगोफोरथि बेनिखायनो दिनै धृवमियानि आदनाय सल' सत्रफोराव बुंनाय बादि दिनै जायफ्रा जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे धर्मिया खालामजाबाय बे मानसिफ्रा इसोरनि महिमाखौ जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे आवग्रिफानो मोनगोन जि समायनाय बे समायनायखौ जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे जायफ्रा धर्मिया खालामजाबाय जिसुजों लोगोसेनो इसोरनि महिमा इसोरनि गौरब बेखौ जों जिसुजों आवग्रिफानो मोनगोन हालेलुया सोरगोनि रंजानाय सोरगोनि भोग बेखौ जोङो जिसुजों आवग्रिफानो मोनगोन मानोना बे रायजोआ धर्मियाफोरनिसो सोरगो रायजोआ धर्मियाफोरनि थाखायसो इसोरा दिनै थामथिं खालामदों बेनिखायनो जिसुजों जायफ्रा धर्मिया जीवन जापन खालामबाय जिसुजों लोगोसे बे समायनायखौ आवग्रिफानो मोनगोन दा इसोरा जिसु ख्रिस्टनि गेजेरजों बेखौ मावबाय दानिया जों नायगोन जिसु ख्रिस्टनि धर्मिया जानो हांख्रायनायाव नों धर्मिया जायोब्ला दा एसे सिगां बुंबाय इसोरा गावनि लोगो खालामो बियो गावनि लोगो खालामगोन बेनिखायनो जोङो उदाहरनाव जों नायनि अब्राहाम बियो इसोरनि खोथा मानिनानै धर्मिया होननानै सानजादों इसोरनि खोथा माबोरै मानिदोंमोन बियो गावनि सासेल' फिसा हौवा जोबथायावसो बोराय बुरि समावसो ना 100 बोसोर जेब्ला जादों अब्राहामा अब्लासो इसोरा बेनो हौवासा गथ'खौ होदों सोर इसाखौ गथ'खौ मोनबाय सासेल'खा 100 बोसोरसो मोनदों आरो इन्जुआ 99 बोसोर साराया आरो अब्राहामा 100 बोसोर बे समावसो बिसोरो गथ' मोनबाय खिन्थु गथ'आ जेब्ला देरबाय इसोरा बुंबाय अब्राहाम नोङो नोंनि फिसालाखौ बै मरिया हाजोआवहाय आंनि थाखाय बलि होनो लांदो अब्राहामा आपत्ति खालामाखै ओरैबादि फोथायसुला बियो आंलाथ' बुंगौमोन नोंलाथ' बुंगौमोन हाब बोराय बुरि जानानैसो बे गथ'खौ मोनबाय आरो नोंनो होदों आफा बेखौलाय मानोथो बिबावखो बिखा खामगौमोन खिन्थु जेबो आपत्ति खालामाखै बियो इसोरा खोथाबाय इसोरा रायलायबाय अखानायैनो गावनि 3 साखोरफोरखौ उटनाव साजायहोनानै थांबाय 3 साखोरफोर बिफा फिसा थांबाय बिफाया फिसालाखौ लिंलांबाय बै हाजोआव इसोरा जोंखौ बलि बावनो लिंदोंथो थांदों लामा गेजेराव जेब्ला थाबायलांबाय थांगासिनो दं जेब्ला अन्थाइ जाब्बाय बन होबाय दानो बोरमाखौ बलि होनांगौ बिसिमाव अब्राहाम बाबा नोंखौनो इसोरा बिदों जेबो आपत्ति खालामबाय इसाबो दे इसोरा जुदि बेबायदिब्ला जाथोंसै आखाइखौ खानो होबाय आथिंखौ खानो होबाय बामखांबाय बनाव दोनबाय सुरि लाबाय सुनोसै अब्ला बुंबा अब्राहाम नोङो नोंनि फिसानि सायाव नों आखाइ दाहो उनथिं नाहरदो हनै उनथिं नाहरला हाजोनि बोरमा बोन्दोङाव दिबोर नांनानै थादों लायदो थां बेखौ नोंनि फिसानि बदल बलि होदो मा खोथादों बेलाय मामोन बिलाय बे नक्सा मामोन बिलाय बे दृश्य मामोन बिलाय बेबादि मावनाया मामोन बिलाय औ इसाकनि बदल जिसु ख्रिस्टआ जे बे बुहुमाव बोरमा मेन्दा बादि जाफैगोन दा इसाकनि बदल बोरमा लाबोनानै बलि होनो जाबाय मानसिनि बदल इसोरा दिनै गावनो बोरमा मेन्दा बादि जानानै बलि जाफैगोन बे मोनसे नक्सामोन अब्राहामनि गासै फोथायनाय मावनायखौ नुनानै इसोरा दिनै अब्राहामखौ मोनसे बाथ्रा बुंदों मा बुंखो जाकबनि 2:23 फरायलांगोन जाकबनि 2:23 मा बुंदों अब्राहाम आं नोंखौ दिनैहाय दासनाय नङा आं नोंखौ दिनै आंनि फिसिगि होनदों नोंखौ दिनै आंनि फिसिगि होननानै आं लिंगोन जेब्ला इसोरनि धर्मिया जानो हांख्रायनायाव नों धर्मिया जीवन जापन खालामबाय इसोरा बेखौ नोंखौ गावनि लोगो खालामबाय गावनि फिसिगि खालामबाय 11 निफ्राय 20 फरायलांगोन
모시아बो गावनि गोसोनि खोथा आरो इसोराबो गावनि गोसोनि खोथा मोसिनो खोथादों मोसिखौ बुंदों हे मोसि बे इजराइलफ्रालाय मानोथो एफाग्राब गोसो गोरा जाखो सोमोनांथाव खामानिखौ मावनाय नुबाय अब्लाबो मानोथो बिसोरलाय एफाग्राब गोसो गोरा जाखो आं मोसि बेसोरखौ महामारि थुनानै सिथारनायसै बे हाग्रायाव सिथारनायसै बिसोरखौहाय मोसिया माबादि खावलायखो मानसिबादि मोसिया इसोरजों रायलायदों इसोराबो मानसिबादि मोसिजों रायलायदों मा बुंदों मोसिया हे प्रभु दाथ' नों बोलोग्राहै मिस्र हादरनिफ्राय इजराइलफोरखौ दैखोबोबाय जुदि नोङो बिसोरखौ बे हाग्रा महामारिजों जुदि सिथारदोंब्ला नोंखौ मा होननाय बे मिस्रिफ्रा मा होननाय नोंखौ बुंगोन ओइ बियो मिस्र हादरनिफ्राय दैखोलांबाय दा कानान हादराव दैखोलांनो हायाखिसै नै इजराइलफोरखौ बियो हाग्राबारियाव सिथारबाय नोंखौ बुंगोन ना माबादि बुंदों मानसि बियो इसोरनो बे बुंदों बे समाव बुंदों नोंहा बेबादि मावनो हानायखौ दाखालाम नों बेखौ दामाव इसोरा मोसिनि खोथा मानिनो गोनां बुंदों ना बेसोरखौ सिथारजोबनायसै नोंनिफ्राय गेदेर जाथि आं उपन्न खालामनायसै गेदेर जाथि आं बानायफिननोसै होनदोंमोन गेदेर मोसिया बेखौ मानियाखै बुंदों नों बेखौ दाखालाम दे मोसिखौ बुंबाय दे आं मावनाय नंलिया बेनिखायनो अनसायग्राफोर दिनै जों इसोरजों हांख्राय जानाय मानसिफोर दा जायहा जोंखौ हांख्रायदों बे गोथार आरो बे पबित्र दिनै बाइबेला खोथा जादों नोंसोरखौ हांख्रायग्राया जेरै गोथार नोंसोरबो गोथार जा मानोना आं गोथार नोंसोर गोथार जा मानोना आं गोथार प्रथम पिटरनि 1:15 प्रथम पिटर 1:15 दा अनसायग्राफोर दिनै इसोरा दिनै गेदेर अनुग्रहखौ होबाय जायनाव इसोरनि बे अनुग्रहखौ मोनबाय थारमाने गेदेर अनुग्रह माने जों जिसु ख्रिस्टनि गेजेरजों पाप खेमाखौ मोनबाय बे इसोरनि गेदेर अनुग्रह बे अनुग्रहआ सानफ्रोमबो जोंखौ फोरोङो मा फोरोङो बे अनुग्रहआ इसोरा जोंखौ अनखांनाय बे अनखांनाया मा फोरोङो संसारनि हाबिलासनिफ्राय खारख'नानै थानो धर्मिया जिउ खांनो थाखाय बे अनुग्रहआ जिसु ख्रिस्टनि होनाय बे अनुग्रहआ जोंखौ फोरोङो बे अनुग्रहखौ जेब्ला गोसोखांबाय थागोन आफा नों आंनि एसे गिदिर अनुग्रह खालामबाय अनुग्रह माने अनखांनाय ना अनखांनाय बेखौ नों जोंनो होबाय आंनो नों होबाय आंथ' थैखाबायमोन पापाव आं थैबायमोन पापनि आं दायिखा आं थैखाबायमोन कारन बाइबेला बुंदों रुमियानि 3:30 ना बुंदों पापर बे स्मृति पापनि मोननांगौआ गोथै पाप मावब्ला थैखानाय इसोरा बेखौ रायहोखाबाय दा बेनिफ्राय इसोरा दिनै अनखांनाय बे अनखांनायखौ जेब्ला गोसोखांगोन बे अनुग्रहआ गासै संसारनि हाबिलास बेफोरनिफ्राय गोजानाव थानो फोरोङो नायब्ला नुगोन थामना बेखौ थित 2:12 आरो 13 नायब्ला दा आरोबाव जों एसे नायनि बेनिखायनो दिनैहाय ख्रिस्टियान जिबना गुबुनजोंहाय सिद्ध नुजानाया नांगोन गुबुना परिखा खालामला आं जेरैबादि आनजाद होदों बेबादि नङाथ' होननानै बुंजानाय जों जानांगोन परिखा सिद्ध जों जानांगोन रुमियानि 18:18 नायब्ला दामोना बेखौ नुगोन दा आरोबाव जों एसे आवगायलांबावनि अनजिग्राफोर बेनिखायनो जों सासे ख्रिस्टियान मानसिफ्रा धोरोमिया जिउ खांनायाव जोङो जेब्लायबो प्रभुजों थाफानानै जों धोरोमिया जिउ खांनाया गोनां अनजायग्राफोर दै दा आङो मोनसे उदाहरन लाबोदों द्वितीय राजावलिनि 4:8 आरो 9 नायब्ला नुगोन बेयाव सासे हिन्जावसा बेनि मुङा जाबाय सुनेम हादरनि सुनिमिया एलिसा सासे मानसि दंमोन बे कर्मिल हाजोआवहाय थायोमोन दा पुराना भावबधिबनि गेजेराव पुराना नेमावहाय
मिशनारि गायसननाया सोरमोन प्रथम मिशनारि गायसनजेननाया बे जाबाय एलिसा एलिसाने 70 जन सेलाफोर दंमोन जिसु ख्रिस्टनि 12 जन एलिसाने 70 जन बे माहाय खालामदोंमोन बे मिशनखौहाय कर्मिल हाजोआवमोन बे कर्मिल हाजोनिफ्राय बे सेम जायगाजों खामानि मावनो थाङोमोन मोनसे जायगायावहाय मालाबा मालाबा मेंनानै थाङो बेखौ सुनिमिया नुयो नुनानैहाय बेखौ मालाबा गावनि न'आव लिंसनो जानो होयो थानो होयो बिदाय हरनो गोदो सामफ्रोमबो फैबाय जानो होबाय लोंनो होबाय मालाबा हर थालाङो बे समाव बे नोजोर होबाय थादों बे मानसिया माबादि रायलायो बेखौ बे नोजोर होबाय थादों दा नोजोर होनानै नुबाय बे सिनायबाय ओ बे साधारन मानसि नङा बे सासे इसोरनि मानसि माबोरै सिनायखो बेनि जानाय बेनि थानाय बेनि रायलायनाय बेनि भद्रता बे धनी हिन्जावसाया नुदों बेनिखायनो बुंदों ओइ जोंनि बे लामाजों थांलाय फैलाय खालामग्राया ओइ बे साधारन मानसि नङा इसोरनि मानसिसो दे ब्राय जोङो जोंनि न'नि खथायावनो गोरलै मोनसे खथा बानायनानै बेनो गंसे उन्दुग्रा सखि बानायदोनि टेबोल गंसे बानायदोनि जिरायग्रा चेयार बानायदोनि बियो फैब्ला बेयाव जिरायथोंसै आरो गावनि खामानियाव थांथोंसै औ बिदि खालामदों माबोरै सिनायखो दहाय बुंनाय बादि दै बेनि थानाय बेनि जानाय बेनि रायलायनाय बेनि भद्रता औ बे आइजोआ सिनायदों निगा बुंदों औ बे सासे इसोरनि मानसि दा अनसायग्राफोर जोङो ख्रिस्टानाव जेब्ला जोङो धोरोमिया जिउ खांगोन जोंखौ परिखा खालामनानै सिद्ध जों नुजानांगोन जोंनि जानायाव जोंनि रायलायनायाव जोंनि भद्रतायाव संसारनि मानसि सिनाय नों धार्मिक नंगौना नङा जोंनि सरित्रजों जोङो गावखौ परिचय होयो बेनिखायनो जों जेब्ला जिसु ख्रिस्टनि इसोरनि धार्मिक जानो दिनैहाय हांख्रायनायाव जों जेब्ला धोरोमिया जागोन इसोरा दिनै जोंखौ गेदेर गावजों लोगोसे धोरोमिया जानो बियो हेफाजाब खालाम जों जानो हाखोदो हामलायनांगोन सेस्था खालामनांगोन जों जेब्ला सेस्था खालामगोन गोथार जिउआ नोंखौ धोरोमिया जिउ खांनो हेफाजाब खालामगोन दा बेनिखायनो जोङो धोरोमिया जानो हामलायनांगौ बुंबावदों अनजायग्राफोरना जों धोरोमिया जानो जिसु ख्रिस्टजों नङाब्ला गोथार जिउनि हेफाजाब नङाब्ला जों दिनै धोरोमिया जिउ खांनो जों हाया आरो खुगाजों धोरोमिया होननानै बुंब्लाबो नोंनि चरित्रानो नोंनो खोन्थागोन नों धोरोमिया नंगौना नङा बेनिखायनो दा आङो लाबोदों अनसायग्राफोर दानो जों नायगोन धोरोमिया जिउ खांब्ला मा लाब दं बाइबेला खोन्थादों नों जेब्ला आफा इसोरनि धोरोमिया जानो हांख्रायनायाव नों जेब्ला धोरोमिया जीवन जापन खालामगोन अब्ला नोङो सोरगोआव जेब्ला हाबहैगोन सानबादि जोंब्लावना थागोन माथाइनि 13:43 फनाव फरायला नुगोन ना माथाइनि 13:43 फन इसोरनि हांख्रायनाय धोरोमिया जानो थाखाय हांख्रायनायाव जेब्ला नों धोरोमिया जीवन जापन खालामगोन औ नोंखौ सानबादि खालामगोन आरो बेबादिना जेब्ला नोङो इसोरनि हांख्रायनाय धोरोमिया जीवन जापन खालामगोन अब्ला बेबादि जागोन जेनेबा नोङो सोरनिबा न'आव थांदों सोरनिबा न'आव थांदों दुखु खस्थ' दङ सिन्थाजों दङ निराशाजों दङ बेयाव नों जेब्ला थांफिनांगोन अब्ला बे माबादि मोनगोन सानानो ओंखारबोदों बादि मोनगोन सानानो ओंखारबोदों बादि मोनगोन खोमसिमोन गोसोआ गोदो नोंनि मोखां नुनाय लोगो लोगो बेबादि स्रां गुबै दै एखे गुबै स्रां मोनगोन आयौ आंनि दुखुनि समाव माबोरै फैफिननांगौ बेलाय आं गावखौ दुगा खालामाखै दे मोनसे जायगानि मानसिखौ खोन्थादों आं सियालमारि ओरै ना सियालमारि बे न'खरा एखेबारे आंजों घनिष्ठ सोमोन्दो स्वर्न होननानै बुङो ओमफ्राय सनाय होननानै बुङो बिदा लिङो आंखौहाय बिदा असे बादि बिगुमै असे बादि दाखालिबो फैनानै लांफैलायबाय आंनि न'आव बोसोरसेयाव खेबसे थांखानांगौ सानसेखालि बिनि फिसालाया थै खिदों हामबाय
एखेबारे लेरें फेरें जाबाय आङो बोरै थांफानांगौ गोसोआ बिनानावनाव थांनांगौ होननानै थांथारबाय थांबाय जेब्ला फिसाया बुंबाय गुमै नों माबोरै फैसोनखो जोंहा ओरैबादि दुखु दं नै फिसाया दिनै गोबाव जाबाय सानबा जाबाय नै खिबाय मुलि होब्लाबो हामाखसै लेरें फेरें जाबाय थैनाय फारसेसो थांलायलांबाय गुमै नों फैनाय एकदम हामथारबाय गुमैनि प्रार्थना खालामथारदों प्रार्थना खालामबाय थै खिबाय थानाया बन्द जाबाय इसोरा सस्थ खालामबाय बे बुंबाय हाब इसोरानो फैनाय बादि दिनै मोनबाय आं गुमै आरो बे बुंबाय थायो नों फैब्ला इसोरानो फैबाय बादि मोनोलै गुमै आं दुगा खुङाखै थांनानै सोंहैबानो मानो आंहा धोरोमाया गैया बाइबेला बुंनाय बादि मानसिया धोरोमा गैया गोदो जिसु ख्रिस्ट'आसो गावजों लोगोसे आंखौ धोरोमिया खालामनायखाय दा इसोरा बेबादि मानसिनि थाखाय बोर होयो मानोना जायफ्रा इसोरनि धोरोमिया जानो हांख्रायनायाव इसोरा बेखौ एखेबारे गासै बडिखौनो बे पबित्र खालामो दिनै नोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्राया ओरैबादि गोदै जागोन आरो मानसिफ्रा गोजोनथाव जागोन नायब्ला नुगोन बिथांमोना बोसोन बिजाबनि 10:11 फना नायब्ला नोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्राफ्रा ओइ दैनि भुमुक बादि जागोन मानसिफ्रा गोजोननायखौ मोनगोन नों जेब्ला इसोरनि दाबि खालामना धोरोमियाव नों जेब्ला धोरोमिया जीवन जापन खालामगोन आरो बोसोन बिजाबनि 28:1 फना बुंनो धोरोमिया इसोरनि धोरोमिया जानो हांख्रायनायाव जों जेब्ला धोरोमिया जागोन सिंहनि बादि साहस मोनगोन सिंहनि बादि साहस मोनगोन माने साहसआ बेनो फैगोन दा उदाहरन लाबोने सन्द्राक मैसाक आबेदनगो आरो दानियेल ना बिसोरनि जिबनाव मा जेब्ला नबुकदनेस्सरनि राजायावहाय बेबायदि आयेन जाबाय मगन सानानै जेरुसालेमनिफ्राय लांनाय जोलावफोर 4,600 जन जोलावफोरखौहाय जेरुसालेमनिफ्राय बाबिल हादराव लांदोंमोन 4,600 जोलावफोरनि गेजेरावहाय 4 जोलावफ्रा इब्रियारि जोलावफ्रा ओरैबादि गोरों मानसिफोर इसोरा बिसोरखौ गावनि जिउजों दैदेननायखाय बेनिखायनो बाबिल हादरनि गोबां मानसिफोरा मगन सादोंमोन बिसोरखौ बुथारनो थाखाय खायदा खालामबायदोंमोन दानो मा खालामबाय बाबिल हादरनि मानसिफ्रा नबुकदनेस्सरनि नामाव 7 हात गोजौ 4 फुट गुवार मुर्ति दानानै खुलुमहोनांगौ बेबायदि आयेन जाबाय बेखौ जुदि खुलुमाब्ला अराव गारसोनगोन बेबायदि आयेन खालामबाय बे आयेन जेराव मिथिया लाबानो नबुकदनेस्सर राजाबो सनानि आगटामजों सोहैबाय आयेनखौ पास खालामना लाबाय दाने मोनसे सम सफैबाय मोनसे सम लाबोबाय मोनसे फोथाराव बेखौ बानायबाय बयखौबो लिंहरबाय प्रदेश गावनि जायगा जेसेबां प्रदेशफोर दं जायगाफोर दं लिंहरजोब्बाय गासैबो फैबाय गासैबो पेम्पा दामनाय लोगो लोगोनो खुलुमबाय बेनि गेजेराव साथामा गसंना थाबाय बिसोरखौ सिथारनो थाखाय नागिरखानायखाय मिथिखागौखाय बिसोर जिहुदि एब्रि मानसिफोर मुर्ति मालाबा खुलुमनाय नङा थैनाया मोखाङाव नुब्लाबो थैथारखानायसै बेखौ नुब्लाबो राजा सहिखाबाय बेनिफ्राय माने उद्र खालामनो हाया बेखौ मिथिखानानैबो बिसोरो खुलुमाखसै खुलुमिखाय राजानो खोथायबाय राजा लिंहरबाय मिथिनानै खालामगोन ना मिथियालाबा खालामखो आंथ' आयेनाव सहि होबाय जुदि खालामाब्ला बे अराव गारसोनाय जागोन होननानै दाथ' आं नोंसोरखौ रैखा खालामनो हालाया मा बुंखो साहसै बुंबाय मा बुंखो महाराज नोंनि सिगाङाव उत्तर होनो जोंहा खाबु गैया नाथाय जोंनि इसोरा बे अरनिफ्राय जोंखौ रैखा खालामब्लाबो खालामबाय खालामाब्लाबो नोंनि मुङाव दानाय बे मुर्तिखौ जों खुलुमनो हानाय नङा मा सोरै बेलाय दानियेलनि राजायावहाय राजानि समावहाय बेबायदि आयेन जालायबाय 30 दिन सोरबा जुदि सोरनिबा सिगाङाव आर'ज खालामोब्ला बेखौ सिंहनि गुग्रा गारसोनगोन होननानै मोनसे आयेन पास खालामलायबाय दानियेल राजाबो मिथियालाबा सहि होलायबाय दा दिना सफैबाय सफैनाय लोगो लोगो दानियेला थैनायखौ नुखाबाय सिंहनि गुग्रा गारसोनखानायसै थैनायखौ नुखाबायब्लाबो मा इसोरनि सिगाङाव सानफ्रोमबो सान्ता जेरुसालेमथिंजाय खिरखिखौ बेखेवनानै आर'ज खालामबाय थादों नायग्राफ्रा बेखौ नायखोमायदों नायखोमानानै खोथा फैदों
दिनैहाय सासे जि एभ्रि जोहोलाव बे नोंनि आयेनखौबो मानिया रावखौबो गैया नोंखौबो गैया नोंनि आयेनखौ मानिया बियो दिनैहाय सान दिनावहाय खनथाम इसोरनाव आरज खालामबाय थायो आयेन बादि सिंहनि गग्रायाव गारसोनो गोनां जाबाय गारसोनो गोनां जानायसै राजाया अनेक सेस्था खालामब्लाबो हायाखै आयेन मथे बेखौ गारसोनायबाय राजाया ओंखाम जाया नङा हरसे मानि थाबाय इनाय दुखु खालामदों मानोना दानियेला ओरैबायदि गियानि मानसि ओरैबायदि धार्मिक मानसि गारसोनायबाय सोरगोनि सुगोदेरफ्रा सिंहनि खुगाफोरखौ खाथेबाय अखानाय फुङाव जाया लोङा रावबो थांनो हायाखै दारिबिस राजानि सिगाङाव रावबो बेखौ बुंहैनो हायाखै बियो जाया लोङा उन्दुदों दुखुजों उन्दुदों अखानाय फुङाव रावबो सिगां सावनो थांबाय दानियेलखौ गाबज्रिबाय ओइ दानियेल नोंनि जिबन्त इसोरा नोंखौ बासायबायना दानियेला सिंहनि गग्रानिफ्रायनो उतर औ राजा नों जिउ गोलां जाथों आंनि इसोरा आंखौ रैखा खालामबाय ओरैबादि बागदावलायबाय ओरैबादि खुसि जाबाय दानियेल नोंखौ इसोरा दिनै रैखा खालामबाय फैदो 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 खाथियाव फैबाय दुवारखौ खुलिना होनो थाखाय हुकुम होबाय दुवारा खुलिबाय बेखौ लाबोबाय नायबाय माबा मोनसे खायब्रनाय दं नामा दानियेला खोथाबाय इसोरा माबोरै बासायखो इसोरा सोरगोदेरखौ थोनबाय सिंहफोरनि खुगा बाथेबाय बिसोरनि आसिगुरफोरखौहाय फोलावनो हायासै बेबादि इसोरा आंखौ बाखोनो रैखा खालामबाय मा जाखो उनाव जायफ्रा हिंसा खालामनानै बेबादि खामानिखौ मावदोंमोन दारिबिस राजा हुकुमबाय लायदो दां बिसोरखौ जायफ्रा मगन गोसा बिसोरखौ लायदो लाबोदो न'खरनि लाबोदो साथाम दिनै माने गिदिर गिदिर नेताफोरनि हिन्जावफोर फिसाफोर बिसोरखौ गारसोनबाय गोजौआवनो साबखांनानै अग्लिबाय होनदों सिंहआ दा जेब्ला जों इसोरनि दिनैहाय हांख्रायनायाव धर्मिया जेब्ला जायोब्ला साहस मोनगोन इसोरा थैनाय समावबो नोंनो साहस होगोन दिनै अनजायग्राफोर बे बिसयफ्रा जोंनो नांगौसै अनजायग्राफोर दै जोंनो नांगौसै जों जेब्ला धर्मिया जीबन जापन खालामगोन औ जों दिनै बे साहसखौ मोनगोन जुदि बे साहसा गैयाब्ला थुरा लानानै फैगोन माबा खालामगोन इदि खालामनायसै बुंब्लानो ओइ गिख्रंगोन दा बेनिखायनो जों जेब्ला प्रभुनि धर्मिया जीबन जापन खालामोब्ला औ इसोरा दिनै नोंखौ साहस होगोन दानि आरोबाव लाबोदो नै जों लाबोगोन आरोबाव जों धर्मिया जीबन जापन खालामब्ला नों आरो नोंनि न'खराव मा लाबदों नों आरो नोंनि न'खराव मा लाबदों जों एसे नायगोन अनजायग्राफोर बाइबेला खोथादों बोसोन बिजाबनि 12:7 गोरोबफोरनाव बुंदों धर्मियाफोरनि न' बाङा अरायबो थागोन दुष्टफोरनि जोलैया जोबस्रांलांगोन धर्मियाफोरनि न' बाङा एखेबारे ग्रोम ग्रोम जागोन दुष्टफोरनि जोलैया जोबस्रांलांगोन दा बेबादि बोर इसोरा दिनै गाव धर्मिया जोंनो हांख्रायनाय मानसिफोरनि जिबनाव बेबादि इसोरा बोर होगोन आरोबाव लाबोदों अनजायग्राफोरना दिनै धर्मियाफोरनि न' बाङा जेब्लायबो थागोन बोरजों सुफुंजागोन होनना बुंदों बाइबेला ओरैबादि बोसोन बिजाबनि 3:33-10 अध्यायनि स्लाइडफोरना नायब्ला नुगोन धर्मियाफोरनि न' बां एखेबारे गाहामै थागोन बोरजों सुफुंजागोन आरो बोसोन गितमालानि 2:8 नायब्ला नुगोन धर्मियाफ्रा जेखौ बिगोन इसोरा बेखौ होगोन बेयावबो 2:8 गित 2:8 बुंदों नोंसोरो बे अब्ला बे हादत बानायनि हुफ्रा नोंसिनि आं खालामगोन नोंसिनि आं खालामगोन सोमोनांथाव बुंदों गेदेर खोथा बुंदों नोंसोर आंनो बे अब्ला हादत बानायनि हुफोरखौ आं नोंसिनि हु खालामगोन दिनै जों जेब्ला धर्मिया जानानै इसोरनाव बेबादि जोङो आरज खालामगोन इसोरा धर्मियाफोरनि बिनायखौ जेखौनो बिगोन इसोरा बेखौ होगोन जों हादत मानिखौ बिनाय नङा केने नोंनो नांगौखौ जेब्ला नों बिगोन इसोरा बेखौ होगोन जों जेब्ला इसोरनि हांख्रायनायाव धर्मिया जागोन इसोरा जोंनि बिनाय मानिखौ बे खोनासंगोन आरोबाव जों आवगायबावनि इसोरा दिनै धर्मियाफोरनि परियालखौ माने थाव फेरेग्रा बिफांनि फुलिफोर बादि खालामगोन नायब्ला नुगोन थावना बेखौ गितमालानि
128 ni 3 por git 128 ni 3 por Dhwrwmia phoni porialखौ थाव फेरेग्रा बिफांनि फुलि बादि खालामगोन दा थाव फेरेग्रा बिफांनि फुलि माने बे थावखौ बाहाय जि गसनो मोदोमग्रा थाव बे थावखौ बयबो बाहायो दा जोंनि परियालनि मानसिफोरखौ गथ'फोरखौ दिनै बयबो बाहायनांगोन सोरबा डिसि जागोन सोरबा इन्जिनियार जागोन सोरबा मास्टार जागोन सोरबा दिनै डक्टर जागोन सोरबा दिनै नार्स जागोन बेबादि इसोरा बे धोरोमियाफोरनि न'खरनि फिसाफोरखौ बेबादि खालामगोन आरोबाव जों एसे आवगायबावनि गोबां गोलाव बाथ्रा आं बुंनो थांदे आरोबाव आं बुंनो लाबावदों अनजायग्राफोर दाइटना मोनसे खोथा बुंदों गेट मालानि 37नि 25 ओरैबादि बुंदों दा आं सेंग्रामोन नाथाय दा बोरायबाय अब्लाबो आं धोरोमियाफोरखौ ओंखाम मागिनानै जानाय नुवाखै बुंनो बेयाव दे आं दा सेंग्रामोन दा आन्थाय बोरायबाय अब्लाबो आं धोरोमियाफोरखौ ओंखाम मागिनानै जानाय नुवाखै दाइटना बे खोथाखौ बुंदों औ इसोरा दिनैहाय गैयैफोरनोबो बेयो मुजिरि मावग्रायानो जाथों माबा मोनसेयानो जाथों रान्दियानो जाथों गेदेर इसोरा बेखौ ओंखाम मागिनानै जानो इसोरा होनाय नङा इसोरा जगायबाय थागोन माबा मोनसे राहाफोरनिफ्राय दाने जोबनाय पइन्टआव आं फैदों दा जों जेब्ला धोरोमिया जायो जोंहा आरोबाव मा लाब दं नोंहा मा लाब दं नोंनि जिबनाव मा लाब दं जायफ्रा इसोरनि हांख्रायनायाव नों धोरोमिया जिबन जापन खालामगोन धोरोमियाफोरनि थाखाय इसोरा जोबनायाव खिरिथिखौ दोन बे खिरिथि नोंनो होगोन नों जे जिबन जापन खालाम धोरोमिया जिबन जापन खालामदों धोरोमिया जिबन जापन खालामनो गोबां सार्थथाय खालामनो गोनां जायो गोबां नों सार्थथाय खालामनायखाय इसोरा धोरोमिया जिबन जापन खालामनायनि खिरिथि नोंनो होगोन इसोरनावहाय दिनैहाय रोखोम खिरिथि दं मोनबा रोखोमै खिरिथि दं 1 2 3 4 5 मोनबा रोखोमै खिरिथि दं धोरोमियाफोरनि थाखाय खिरिथि दं मानसि लाबोनायनि खिरिथि दं दुख खस्थ सैनायनि थाखाय खिरिथि दं बेबादि मोनबा रोखोमै खिरिथि दं दा मोनबा रोखोमनि गेजेराव नों जेब्ला धोरोमिया जिबन जापन खालामगोन बेनि थाखाय खिरिथि दं नों जेब्ला जिसुनाव थांगोन प्रभुआ बुंगोन नाय फिसा नोङो संसाराव थानाय समाव आंजों लोगोसे धोरोमिया खालामदोंमोन नै नों हमदो सानथ्र'हायै गोथारफोरनि सिगाङाव नोंखौ लिंहरनानै बुंगोन जिसुआ नोंनि खाथियाव गसंगोन लानानै बुंगोन नै नोङो नोंनि खिरिथिखौ लादो बेसेबां गौरब जागोन बेसेबां समायनाय जागोन साननो हायै गोथारफोर दं ना ओरै 12 जन दिनैहाय खिरिथि गाननानै जंग्लबनानै गसंनानै थानाय जाकबनि फिसाला 12 जन जिसु ख्रिस्टनि फिसाला 12 जन बिसोरो सिंहासनावनो गसंगोन खिरिथिखौ हमनानै थागोन बिसोरनि गेजेरावनो जिसुआ गावनो गानहोगोन नै नोंनि बे खिरिथिखौ लादो बेसेबां समायनाय जागोन ना बेसेबां खुसि जागोन इसोरा दिनै बेखौ खालामगोन आरोबाव एसे गुसुङै जों आवगायबावनि दा बेयाव ओरै जोङो नायबावगोन खिरिथिल' हमहोनाय नङा दानियेल 12:13 नायब्ला नुगोन सोरगोआव एखेबारे सान बादि जोंब्लावनो थागोन जिसुजों लोगोसेनो सान बादि जोंब्लावनो थागोन मा सोरै बिलाय ना मा सोरै जिसुजों जोङो सान बादि जोंब्लावनानै थागोन आरोबाव मोनसे खोथा बाइबेलाव ना जों नुनो मोनो बेबादि मोनसे लिरनाय दं ना सोरगोआव जों खेजुर बिलाइ लानानै देरहानायनि जों जय धुबुनि होनो प्रकाशित बोरायनायखौ एसे बावलांसै प्रकाशित बायगदों जों सोरगोआव ना खेजुर बिलाइ लानानै खेजुर बिलाइनि अर्थ जाबाय देरहानाय बे देरहानायखौ लानानै जोङो इसोरखौ जोङो बाख्नायगोन आरोबाव मोनसे खोथा इसोरा जेब्ला ना धोरोमियाफोरखौ लांखोबाय बर' जाति मण्डलिफोरखौ लांखोबाय फोथायग्राफोरखौ लांखोबाय गोथै आरो गोथां लांखोबाय लांखानानै उनाव 7 बोसोर महाखोले जाबाय
7 बोसोर महाकालनि उनावहाय जोबनायनि उनाव 1000 जिसु ख्रिस्टआ गावनि गोथारफोरखौ लाबोनानैहाय ना लाबोनानै माबोरै खालामगोन मिथियाखै 1000 बोसोराव जों धोरमियाफोरखौ गावजों लोगोसे सासन खालामफानो हागोन इसोरा दिनै जोंखौ लानानै 1000 बोसोर बियो गथै पृथिबीखौहाय सासन खालामगोन शांति सासन खालामगोन बे समावहाय ना बे समावहाय सुखिदार बे गिर्जानि बेयो सासे मा जानो हागौ माने उसिबि जानो हागौ बे सासे साधारन मानसि बेनो माबा मोनसे खालामनो हागौ माबा मोनसे माबा नङा बिबान होनानै इसोरा दिनै गावजों लोगोसे 1000 बोसोरावहाय सासन खालामफानो होगोन आरो दुष्ट मानसिफोरखौ बायाव बुंनाय जाबाय मलाखि 3:3 आथिं सिङाव हाथफ्ला बादि गाग्लिनो हागोन दा धोरोमियाफोरखौ सासन खालामो ख्रिस्टियानफोरखौ दिनै खस्थ' खालामो नासयो दिनै बे नासयग्राफोरखौ देनां 1000 बोसोराव जोङो आथिं सिङाव हाथफ्ला बादि जों बिसोरखौ गाग्लिनानै जिसुजों लोगोसे सासन खालामफानो मोनगोन इसोरा दिनै बेखौ खालामगोन अनसायग्राफोर दा जोबनायाव लाबोदों आङो सोलावफोरखौ एसे बुंफादों ना द्वितीय तिमथि 2:22 ओरैबादि बुङो अनजायग्रा सोलावफोर अनजायग्रा दिनै सिख्लाफोर बेयावबो नोङो नोंनि सोलाव बैसोनिफ्राय खारबोदों जेरै धोरमियाफोर दं जेरै फोथायग्राफोर दं जेरै खौसे प्रार्थना खालामो बिसोरनाव नोंसोर खारबोदों मानो बुंदों बेलाय दिनै धोरमियाखौ नाजावनो थाखाय सोलावफोरखौ दिनै आह्वान खालामदों नों जेब्ला इसोरनि हांख्रायनायाव नों धोरमिया जीवन जापन खालामगोन इसोरा माबादि खालामगोन इसोरा नोंखौ सासे दानियेल बादि खालामगोन इसोरा नोंखौ सासे सन्द्रक मैसक अभिज्ञ बादि खालामगोन इसोरा नोंखौ सासे हिन्जावसाफोरखौनो इसोरा नोंखौ सासे इसोर रानि बादि खालामगोन इसोरा नोंखौ सासे जसेफ बादि खालामगोन जसेफा पुरुन राजानि मिस्र हादरखौनो पुरुन राजानि एसे गाहायाव बि सासन खालामनो हादों एसे गिदिर 20 थाखानि पान्जाफोर जादों बिदाफोरजोंहाय मिस्र हादराव थाहैदों मिस्र हादराव इसोरा बेनो धोरमिया जिउ खांनायखाय मिस्र हादरखौ सासन खालामनो राजानि गाहायाव बेनो बिबान होदों इसोर रानिया दिनैहाय ना बेरुस राजानि जाय राजाया दिनैहाय इन्डियाखौ लानानै 127टा देशखौ बि सासन खालामदों मामुलि नामा 127टा देश बे सासन खालामदों बेनि सिगांनि रानिया जाबाय अस्टिनि रानि बे अस्टिनि रानिया फिसायनि बार्थडेयाव थाङिखाय मन्थ्रिफ्रा राजानो बुंनानै बेखौ सिथारनाय जादों बेखौ सिथारनायनि उनाव इसोर रानिया बेनि रानि जादों दा बे मानसिया मावरियासोमोन बिफा गैजायामोन मरकदायासो बिखौ खांदोंमोन दा बे इसोरखौ गिग्राखाय धोरमिया जिउ खांनायखाय बियो 127टा देश सासन खालामग्रा गेदेर राजानि रानि जादों इसोरा बेखौ खालामगोन जेब्ला नोङो धोरमिया जीवन जापन खालामो इसोरा नै बेबादिफोर नोंखौ खालामगोन दा जोबथायाव बुंदों अनजायग्राफोर इसोरा दिनैहाय जायफ्रा धोरमिया जिउ खांगोन जिसानि 100 अध्यायनि 10 पना नायब्ला नुगोन हिन्जाव गोदान बादि नोंखौ समायना रमायना गानहोनानै सोरगोआव लांगोन 62 अध्याय 1 आरो 2 पना नायब्ला नुगोन बेयाव ओरैबादि बुंदों 2 निफ्राय 3 पना नायब्ला नुगोन 3 पनाव नायब्ला नुगोन इसोरा मा खालामगोन नोंखौ राजानि आखायाव किरिटि थानाय बादि जागोन राजानि आखायावसो थागोन होनदों किरिटि बादि थागोन होनदों किरिटि होनना बुङोब्लाथ' एखेबारे सोमोनांथाव बेयो ना बे किरिटि बादि राजानि आखायाव नोङो थानाय जागोन अब्ला इसोरा दिनै जोंखौ बिनि हांख्रायनायाव जों जेब्ला धोरमिया जीवन जापन खालामगोन इसोरा बेखौ खालामगोन आरोबाव बुंनाय जाबाय बोसोन बिजाबनि 34 बुंदों धोरमियाफ्रा देशखौ उन्नति खालामो होनदों धोरमियाफ्रा देशखौबो उन्नति खालामो दा अनजायग्राफोर जों जेब्ला धोरमिया जीवन जापन खालामगोन नोंनि परियाल नोंनि समाज नोंनि देश बेयो उन्नति जागोन दा बे खोथाखौ मिथियोमोनब्ला दिनै संसाराव जेबो समयसानो फैया जागौमोन
बयबो दिनै धोरोमिया जिउ खांनायखौ जुदि मिथियोमोनब्ला संसारा दिनै जेबो समस्या फैया जागौमोन धोरोमिया होननानै बुङोब्ला धोरोम खोरोम खालामनायखौ धोरोमिया होननानै बुङा जायफ्रा न्यायाव थायो जायफ्रा सैथोआव थायो जायफ्रा गोथारै थायो जायफ्रा इनायखौ मुगैयो बेखौसो धोरोमिया होननानै बुङो बे खोथाखौ जुदि मिथियोमोनब्ला संसारा दिनै दावराव दावसि जानाय नङामोन दावहा जानाय नङामोन बुलायनाय जानाय नङामोन सिथारनाय जानाय नङामोन दा बे बिषयखौ गुरुत्व बिषयखौ मिथियैखायनो संसारा दिनै समायसाजों परिपुर्ण नाथाय धोरोमियाफ्रा देशखौ उन्नति खालामो दा अनजायग्राफोर जोबनायाव बेखौनो दिनै आङो नोंथांमोनजों रायज्लायदों इसोरा दिनै गावनि धोरोमिया जानो थाखाय हांख्रायनायाव जों जेब्ला धोरोमिया जिउ खांगोन इसोरा बेखौ खालामगोन हय बुंबावदों जोंहा धोरोमिया रावबो गैया खिन्थु जोङो माबोरै धोरोमिया जानाय बेखौ भाबिबाय थानांगोन मोजांखौ सानला मोजाङा नोंनियाव फैगोन गाज्रिखौ सानला गाज्रिया नोंनिफ्राय बेरखांबाय थागोन बेनिखायनो जों बेखौ रायज्लायनांगोन दै गांनाय बादि जों सेस्था खालामनांगोन बोरै आं धोरोमिया जानाय बोरै आं जिसु खृष्टखौ सन्तुष्ट खालामनाय बे साननाया जोंनाव थानो नांगोन इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर गोनां खालामथों जिसुनि नामाव आमेन